बिजनीआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि रुंसारि जालाङो। चिरां जिल्ला सिंनि बिष्णुपुर बिस्पानि लामायाव 7 डिसेम्बर रबिबारखालि जानाय बे जाब्रबथायाव थैनाय सुबुंखौ 25 बोसोर बैसोनि कालीचरण सूत्रधर होनना मिथिनो हादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बिजनी महकुमा सिंनि बिष्णुपुर बाजारनिफ्राय AS19T4568 नम्बरनि यामाहा FZ बाइकजों उलुबारी फारसे थांबाय थानाय समावनो बिस्पानि लामायाव जाब्रबथाय जायो। जाउनाव बिजनी सिलेखाखुरी गामिनि 25 बोसोर बैसोनि कालीचरण सूत्रधर मुंनि सासे लाइमोना जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथिनो हादों। मख'नो गोनां बाथ्रादि जोबोर गोख्रैथिजों फैनाय बाइकआ सामलायनो हायियाव लामायाव लाखिनानै दोननाय ट्रेक्टरनि फालाव सौग्रावनायनि बे जाब्रबथाया जायो होनना ओनसोलनि सुबुङा फोरमायो। उनाव जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानायनि उनाव जाथाय थिलियाव पानबारि पुलिसआ नुजाथिनानै जाब्रबथाय जाथायनि नायबिजिरनायखौ जागायो।